हेल' बयनिबो सिगाङाव जोंनि गेजेरसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों दिनैनि बे लाइभ आरजनि खावलायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेल जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिबाय। आसा खालामदों बयबो मोजाङैनो दङ। अब्ला जों दिनै फैदो, आङो दहाय बुंथिखानाय बायदि लाइभ हाबाफारि आरजनि खावलायनाय हाबाफारि लादों। बेनिखायनो जाय जाय बिथांमोना आरजनि पइन्ट एबा बिसयफोर दङ दाहाय जोङो लागोन। आं नोंथांमोनखौ खावलायगोन, जेब्ला आं खावलायगोन नोंथांमोना आंनो आरजनि खावलायनाय पइन्टखौ हरनो हागोन। बेखौ आं खावलायनो थाखाय मिजिंथिनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायग्रोनो लुबैदों, नोंथांमोना बे लाइभखौ जाय जाय नायदों अननानै हायोब्ला गाव गावनि प्रफाइलावहाय बेखौ शेयार खालामनानै लादो, जाहाथे बयबो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बायदि आं बेखौनो मिजिंथिदों। नोंथांमोननि प्रफाइलाव बा नोंथांमोननि पेजावहाय नोंथांमोना बेखौ शेयार खालामदो, जाहाथे बेबायदि मोजां हाबाफारियाव बयबो बाहागो लानो हानाय बायदि। बेनिखायनो थांनायनि सिगां जों बे समावहाय मोनसे मेथाइजों खोनासंनायनि हाबाफारिखौ जों थांगोन। आरजनि खावलायनायजों लोगोसे जों दिनै मोनसे हाबाफारि लादों जाहैबाय, बे टपिकआनो जाबाय, बे टाइटेलानो जाहैबाय साफारिं, सैनांनाय। जों दिनै मानसिनि जिबनाव मानो सैनांनाया फैयो, मानो जेंनाया फैयो, मानो दुखुआ फैयो, नैबे बिसयखौ जों दिनैहाय एसे सावरायगोन। बेनिखायनो आं बे समाव खावलायबाय जों मेथाइ खोनासंग्रोनि दोंसे, बेनि उनावहाय जोङो हाबाफारिखौ बाहागो लागोन। गिलबार्ट फंबायनि दोंसे मेथाइ, बेखौ जों खोनासंनि। नोंथांमोनखौ बे समाव खावलायबा हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामनानै होदो। थेंक इउ। साउन्डखौ मोजाङै खोनादोंना? अननानै खोनायाब्लाथाय आंनो कमेन्ट खालाम। साउन्डआ माबायदि खोनादों अननानै खोन्थाब्ला मोजां मोनगोन आरो दै। रायलायनायखौथ' मोजां खोनादोंना? अननानै आरजनि खावलायनाय बिसयखौ दानो हरथ'नाङा, आं खावलायबाय। नङाबा कमेन्टआ गोलाव जानानै थाहैब्लाथाय आङो दा हास्लाबनाय नङा। थेंक इउ। आङो दा थेंक इउ। थेंक इउ, थेंक इउ। बर्षा दैमारि, आंनि फरायनाय जिबननि थाखायबो आरज खालामदो दादा। अके, थेंक इउ स' माच। माहि दैमारि, हाय ब्रादार, लाइभ फैबाय। औ, लाइभ फैबाय। थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। रनि दि बसु, मोजां खोनादों। अके, थेंक इउ। सुनिता बरगयारि, गोजोन मोनाबिलि दादा। अके, नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि। थेंक इउ स' माच। जों मेथाइ खोनासंग्रोनि ना, बेनि उनाव जोङो सावरायगोन। दाबो मानो सिरि मोना गोबां सुबुङा, उन्दुलांबाय गोदो गोदो सैताननि बुरखायनाया, उन्दुलांबाय गोदो गोदो सैताननि बिलिंनाया। हरबादि खोमसि, आच्छा। दिपि नार्जारि, हाय दादा, गुड इभिनिं। नोंनिसिमबो गुड इभिनिं। थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय। रनि दि बसु, अके, आंनि न'खरनि थाखाय आरज खालामदो। अके, जागोन। एम नार्जारि, जय जिसु ब्रादार। अके, जय जिसु। थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। जों मेथाइ खोनासंग्रोनि। आरजनि पइन्टखौ नोंथांमोना हरथ'नाङा, आं गुसुं इसोरनि गाहाम बाथ्रा बुंगोन, बिनि उनावसो जों सावरायगोन। जों मेथाइखौ फोजोबग्रोनि ना। हादरजों हादरबो दावहा जाबोबा, धोरोमजों धोरोमबो दावहा। अननानै हायोब्ला शेयार खालामनानै हो, बयबो बाहागो लानो हानाय बायदि बेखौ आं खावलायदों। जों दिनै आरजनि खावलायनाय हाबाफारिजों लोगोसे मोनसे टाइटेलखौ लानानै जों सावरायगोन जाहैबाय साफारिं, जोंनि जिबनाव सैनांनायखौ लानानै।
मानो फैयो आरो मानो फैनांगौ जोंनि बे जिबनाव बे सैनांनाया मानसिनि जिबनाव बिराद दरकार बिराद गोनांथि आरोना बेखौ जों सावरायगोन बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थादो बायदि सुबुङा नुनानैबो नुयै बायदि सुबुंनि गोसो बेनो जादों सुबुंनि जिउनि बासायजानायनि दावहाथिलि बेनो जादों सुबुंनि फोथायनायनि दावहा बासायजानायनि जोबोद मोजां मेथाइना गोसोआव दुखु मोनो बेबायदि मेथाइखौ आदसा निकाब नार्जारि फंबाय गुड इभिनिं नोंनिसिमबो गुड इभिनिं आंनि फिसाज्ला जोंसार बरगयारिनि थाखाय आर'ज खावलायो बेनि एग्जाम मोनसे दंबावो 13आव सोजोबगोन अके जागोन थेंक इउ रिना नार्जारि हाय फंबाय गुड इभिनिं नोंनिसिमबो गुड इभिनिं थेंक इउ स' माच बेबी मुसाहारि दादा आंखौ दाबाव आर'जआव लाफा नोंनि आर'जजोंनो आंनि हाथाइ सानाया खमायबाय प्रेस दलद इसोरा बाख्नाय जाथों थेंक इउ दादा इसोरा बाख्नाय जाथों आरो गोदोना सानानै दं बिना होबावदो अके दाहाय आं बिगोन अन्नानै आर'जनि खावलायनायखौ दसे उनाव आङो जेब्ला बुंगोन अब्लाना रिकुवेस्ट खालामनो हागोन गुड इभिनिं सार अके गुड इभिनिं बिरबाय दैमारि थेंक इउ जों मेथाइ खोनासंग्रानि लर्ड बर' हाजारि गुड इभिनिं दादा अके गुड इभिनिं नोंनिसिमबो थेंक इउ स' माच आंनि लाइफआव बाहागो लानायनि थाखाय आदसा मुनिस्वर मुसाहारि आर'ज खावलायबाय ब्रादार आंनि लोमजानाय देहानि थाखाय अके जागोन रन्जिता बसु आदा आंहा किडनि स्टन जादों बोसोरथामसो जाबाय गायाखै अके अन्नानै दै आरो थाव लानो आं खावलायदों बे समावहाय रन्जिता बसु बेनि उनाव जेब्ला आं आर'जनि खावलायनाय बिसयखौ बुंथिगोन नोंथांमोना रिकुवेस्ट खालामनानैहाय आंनो फोरमायहरनो हागोन दै लादों बा थाव लादों होननानै अब्लानो आं आर'ज खालामगोन दाहाय आरोना दा नंथ'आ आबन दैमारि गुड इभिनिं ब्रादार वाचिं फ्रम जाकारा बाप्टिस्ट चार्च उदालगुरि अके थेंक इउ स' माच आबन दैमारि गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव बाहागो लानायनि थाखाय जाकारा बाप्टिस्ट चार्चनिफ्राय आंनि बे भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ स' माच लोगोसे खुलुमबाय आरो बरायबाय जों मेथाइ फोजोबग्रोनि बेनि उनाव जोङो सावरायसिगोन मानसिनि जिउ लामाया दाबो मानो सिरि मोना गोबां सुबुङा दाबो मानो सिरि मोना गोबां सुबुङा उन्दुलांबाय गोदो गोदो सैथाननि बिलिरनाया हरबादि खोमसि आदसा बे समाव जोङो सावरायदिनि एसे आदसा अनु बसु आंनि फिसाजो इस्टारनि थाखाय आर'ज खालाम अके आं दाहाय खालामगोन अन्नानै आर'जनि खावलायनायखौ दा समाव हरथ'ना आं बे समाव खावलायनाय थाबाय आं जेब्ला बुंगोन नोंथांमोना अन्नानै आर'जनि पइन्टखौ लिरनानै हरनो आं खावलायदों आदा गुड इभिनिं आंहा किडनि स्टन जादों बोसोरथामसो जाबाय अके आं बेखौ बुंखाबाय अन्नानै
दै लानो आं खावलायदों बे समाव दै आरो थाव लानानै था आं जेब्ला आर'ज खावलायगोन पइन्टखौ बिसयखौ बुंनो होगोन अब्ला नोंथांमोना आंखौहाय लिरनानै हरनो हागोन रनजिता बसुखौ आं बे समाव खावलायनो लुबैदों दै थाव लानानै रेडि जानानै था आंखौ दाहाय मोनसे मेसेज खालाम आं जेब्ला आर'जनि पइन्ट्सफोरखौ हरनो होयो अब्ला नोंथांमोना हरनो हागोन थेंक इउ अब्ला जों नैबेयावहाय दा मोनसे इसोरनि गाहाम बाथ्रा जों सोलोंगोनि जाहैदों आं बेयाव दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंनो लादों जाहैबाय आर'जनि सिगां जों बे हाबाफारिखौ जों मोनसे मावफुंनानै लानो इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों बे समावहाय मोनसे जों सोलोंनि जाहैबाय साफारिं सैनांनाय मानसिनि जिबनाव बेसे दरखार ना साफारिं माने जोंनि जिउआव बियो दुखु खस्थ'फोर डिस्ट्रेसेस मेंनायफोर नङा होमबा बेबायदिनो दुखु सर' जानाय जोंनि गेजेरावहाय दुखु खैफोद एकदम जायखौ जों सहायनो हाया आरो बेनिखायनो बे बुहुमाव बे सैनांनाया बेसे गोनांथि मानसिनि जिबनाव आरो बे दुखुआ फैयोब्ला जोंहा मा लाब जायो आरो मा लस जायो बे बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आं बुंनो लुबैदों जाहैबाय आं दिनै गोबाव मेसेज आं बुङा आं सर्ट पइन्ट बुंनानै आं फोजोबगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बाहागो लाफानो आं खावलायदों आं मोनसेल' बाइबेल सिरि फरायगोन बे समावहाय आं बे समाव आङो फरायबाय थाला बाइबेल सिरिखौ नोंथांमोना लिरनानै फरायनो हागोन बेयावहाय जों मानो सैनाङो ना वाइ साफारिं बेखौ आं दिनै बुंग्रोनि आरो साफारिं जायोब्ला सैनाङोब्ला जों मा लाब जायो बेखौ आं खावलाय बुंगोन मिथिसार दैमारि हाय आंनि हिन्जावा हेल्थ डिपार्टमेन्टआव खामानि मावो बिनि मोजां देहा मोननो बेनि थाखाय आर'ज आरो मेथ्यु बिसाज्लाया आरो गगा गुजुनाय जाफिनबावबाय बिनि थाखाय आर'ज अके थेंक इउ जागोन हेलेना नार्जारि हाय आदा गोजोन मोनाबिलि अके नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि बे समाव अननानै आं बुंबाय थादों आर'जनि खावलायनायखौ दानो आंनो हरथ'नाङा नङाबा नोंथांमोना थालांगोन आङो कमेन्टआ गोजौआव थाङोब्लाथाय दा जोबनाय सिनियावहाय थालांनाय जागोन बेखौ आं खावलायखाबाय दिनै बेयाव आं बुंनो लुबैदों जाहैबाय वाइ साफारिं मानो जोङो सैनाङो बेनि ओंथिया जाहैबाय जों जेब्ला 2 थेसलनियान्स 3 बालामनि 3 सिरियाव जों नायोना बेवहाय जों मोननो हायो जोङो बे सैनांनायखौ मोननो थाखाय जों इसोरजों दाजानाय होनना बुंदों जोङो मानसिया बे सैनांनायखौ मोननो गोनांथार आरो बेखौ मोननो थाखाय जों इसोरजों दाजाखादों होनना बुंदों मानोना जों जेब्ला इसोरनि बेरेखा जानानै जोङो पाप मावबाय बेनिफ्रायनो जोङो पाप मावनायनि उनाव जोङो बे सैनांनायखौ जों मोनदों नङा होमबा बेनिखायनो बे सैनांनाया जोंनि गेजेराव बे इसोरजों डिजाइन खालामजाखानाय आरो जोंनि जिबनाव बे सैनांनायखौ जों मोनखानांगौ जेरैहाय हाबाखौ इसोरा जेरैहाय साव होदोंमोन नङा होमबा नोङो बयनिख्रुइ खस्थ'सिन सैनांनाय खस्थ' बे जेब्ला हिन्जाव माहारिया गथ' जोनोम जायो बे समाव मोनो नङा होमबा बिदिनो इसोरनिफ्राय मोननाय आरो जों हौवाफोरखौ मा बुंदोंमोन नोङो मोदोमनिफ्राय गोलोमदै गसरागौमानि नोङो मोनजानाय नङा होननानै बुंदों बेनिखायनो जों दिनै मोनसे मोजां नों थांनानै थानो लुबैदोंब्ला जों इसोरनि जे बुंखानाय राव बे जाफुङो होनना बुंदों जोङो जुदि जोंनि गोलोमदैखौ जोङो खस्थ' खालामाब्ला जोङो बोहैगाराब्ला जों जुदि खस्थ' खालामाब्ला जों मोनजानाय नङा होनना बुंदों बेनिखायनो बे सैनांनाया बे साफारिंआ जाहैबाय इसोरजों मोनसे डिजाइन खालामजानाय मानसिनि जिबनाव नैथिया जाहैबाय आरो बे सैनांनाया फैयोब्ला जोंहा मा जायो होनना बुंदों टु इन्टार गड्स किंडम इसोरनि रायजोआव हाबनो थाखाय जोङो सैनांगौखा होनना बुंदों नङा होमबा जों जेब्ला एक्ट थोनहरजानायनि 14 बालाब 2 सिरियाव जों नायो बेखौ जों मोननो हायो नङा होमबा बे सैनांनायनि दारैसो जोङो दिनै सोरगोआव हाबनायनि लामाखौ जों मोनदों जाहैबाय दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो साननानै नाय बे दिनै बिफा इसोरजों सोरगो रायजोआव आगदा आखायाव दङ बे दिनै बुहुमाव फैनानै सैनांदों इसोरनि बिसा जानानैबो दिनै बियो सैनांदों मानो सैनांखो सैनांनायनि गेजेरजोंसो दिनै सुबुंनो बियो बासायजानायखौ बियो होबाय होनना बुंदों बियो होबाय बेनिफ्राय थामथिया जाहैबाय टु फल' मानिनो थाखाय बेखौहाय फल' खालामनो थाखाय क्राइस्ट एग्जाम्पल फोरबो जिसु ख्रिस्ट'नि होनाय एग्जाम्पलखौ जोङो फल' खालामनो थाखाय बे सैनांनाया फैनो गोनां होनना बुंदों मानोना बाइबेलाव जोंखौ बुंखादों नङा होमबा जाय इसोरनि हुकुम बायदि इसोरनि बाथ्रा बायदि इसोरनि राव बायदि इसोरनि लामाजों थाबाय बियो गोबां सैनांगौ
बियो गोबां सैनाङो होनना बुङो जेरै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ संसाराव थानायाव गोबां सैनांदों जोंबो दिनै बिनि सेला जानायखाय जोङो सैनांगौ बेनिखायनो बे सैनांनायफ्रा फैयो होननानै बुंदों ना आरो बे सैनांनाया मानो फैयो आरोबाव टु डिसिप्लिन आस जोंखौ बियो साजाय मा होनो हिक्खा होनो थाखाय डिसिप्लिनखौ बियो लाखिनो थाखाय जोंखौ डिसिप्लिन मेनटेन खालामनो थाखाय जेब्ला जोंनि जिबनाव बे सैनांनायफ्रा फैया जों इसोरखौ गोसोखांनाय नङा जेब्ला बे सैनांनायफ्रा फैया जोङो गावखौ दुगा दुनायनिफ्राय जों गोजान जानाय नङा आंनिसो होननाया जोंनियाव जोबनाय नङा आरोना बेनिखायनो जेब्ला जोंनियाव बे सैनांनाया बे साजाया फैबाय जोङो इसोरखौ गोसोखाङो नङा होमबा बेनिखायनो बेयो जोंनि जिबनाव फैखानांगौ जोङो साफारिं खालामनांगौ जोङो सैसोनांगौ होनना बुङो आरो बे सैनांनाया मानो फैयो टु टेस्ट आस जोंखौ बे आनजाद नायनो थाखाय जेरै सासे गथ'आ स्कुलाव थाङोब्ला बेनि एग्जाम जायो दा एग्जाम जागासिनो नङा होमबा बे बेसेबां रोंखो टेस्ट लायो होनना बुङो दिनै इसोरनिफ्राय मोननाय बे सैनांनायाबो बेबायदिनो जाहैबाय जोंनि जिबनाव बियो मा खालामो जोंनि फोथायनायखौ बे आनजाद नायनो जुनै माब्लाबा समाव बे सैनांनाया फैयो जाहैबाय दिनै जोंनियाव बे आनजादा फैयोब्ला जों दिनै सौसिनो हादोंना हाया इसोरनियाव आङो दं होननानै गैया एसे जिउआव आं दुखु फैबाय आं इसोरखौ नागारबाय नामा इसोरनि लामानिफ्राय आं जायखारबाय नामा इसोरनि फोरोंनाय बाथ्रानिफ्राय आं गोजानाव थाबाय नामा जों बेखौ साननानैनो बेनिखायनो बे सैनांनाया जोंनि जिउआव फैनो गोनां आरो बे जोंनि जिउआव फैयोब्ला बियो मा जायो जोंनि फोथायनायखौ बे आनजाद नायनाय जायो होनना नैबे दुखु खस्थ'नि समावबो आं जुदि इसोरजों नांथाबनानै थानो हायोब्ला जों देरहाबाय बे गाबनायनि समावबो जुदि आं इसोरखौ बावगारालासिनो थायोब्ला आङो देरहाबाय आरो आंनि गासै रंजानाय समावबो जुदि आंनि देरहानाय समावबो जुदि आं इसोरखौ बावगाराखैब्ला आङो जिउआव देरहाबाय होननानै साननानै ला बेनि उनाव नेक्स्ट पइन्टआ जाहैबाय टु टार्न टु गड इसोरनिसिम गिदिंफिननो थाखायहाय बे सैनांनाया जोंनि जिबनाव फैयो कमेन्ट फरायगोननि अननानै हेलिना नार्जारि हाय आदा गोजोन मोनाबिलि अके नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि नारि अनजि अके हाय आगै गोजोन मोनाबिलि अके नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय सनिया बसुमतारी अके हाय आदा गोजोन मोनाबिलि नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि थेंक इउ सो माच आंनि लाइभआव बाहागो लानायनि थाखाय बेवहाय जों मोननो जाहैबाय 6 नाम्बार पइन्टआव टु टार्न टु गड इसोरनियाव लाबोफिननो थाखाय दिनै मानसिफ्रा संसाराव गोबां मानसिफोर दं जायफ्रानोखि गावनि धोन दौलत थाखा फैसाखौ लानानै गावनि रोंनायखौ लानानै एटिटिउड इसोरखौ बावगारो गावनो दे इसोरनि होनाय बोरजोंसो बे गासैखौबो बियो मोननो हादों इसोरनि होनाय आशीर्बादनि गेजेरजोंसो गावनि जिउआव बेबायदि मोजां देहाखौ बियो मोननो हादों बियो बावगारनानै थाङो होनना बुंदों नाथाय नै बेवहाय जोंखौ बुंदों जेब्ला जों बावगारनानै थाङो जोंनि जिउआव साजा जायोब्ला जोंनि जिउआव जोङो साफारिं फैयोब्ला सैनांनाया फैयोब्ला जों इसोरखौ गाबज्रियो जों बिनियाव फैफिनो दिनै गोबां मानसिफोर दं संसारनि गासै मोदोमनि नांगौफोरखौ मोनोब्ला इसोरनिफ्राय गोजान जानानै थाङो नाथाय आत्मायावहाय बिसोरो जेननाङो होनना बुंदों बेनिखायनो दिनै संसाराव बेबायदि जानानै थांबायब्ला सोरनिबा जिउआव बे इसोरा जुदि आनजाद लाबायब्ला बियो गोबां सैनांगोन आरो बे सैनांनायनि जुनैनो बियो इसोरनियाव फैफिननो हायो होनना बुंदों टु टार्न टु गड इसोरनियाव बियो लाबोफिननो थाखाय जोङो बे सैनांनाया फैयो होनना बुंदों बेबायदि बेसे मोजां जोंनि थाखाय नङा होमबा बेनिखायनो बे समाव आं बुंनो लुबैदों बे सैनांनाया जोंनि जिउआव ओरैनो फैया ना बेनिखायनो बे सैनांनायनि रिजाल्टखौ आं दिनैहाय बे समावहाय बुंनो लुबैदों द रिजाल्ट अफ द साफारिं जों बे जिउआव जे सैनांबाय बे सैनांनायनि थाखाय जोंहा मा मा मुलाम्फा जायो बेखौ आं बारा गोबां बुङा नाम्बारा 1 जाहैबाय वी लार्न अबिडियेन्स जोङो मानिनो सोलोङो मानोना जों इसोरनि अबाध्य जानायखायसो जोंनि जिउआव बे सैनांनायफ्रा फैयो बे साजाय होजानायबो फैयो जों जेब्ला इब्रायारिनि 5 बालाबनि 8 सिरियाव नायो नोंथांमोना बे बाथ्राखौ मोननो हायो नङा होमबा जोंनि जिउआव बे सैनांनाया फैयो आरो बे सैनांनाया फैनायनि जुनैनो जोङो वी लार्न अबिडियेन्स जोङो मानिग्रा जों फोथायजाथाव जानो जों हायो होनना बुंदों नैथिया जाहैबाय we will be strong जोङो बोलोगोरा जानो हायो बेसे मोजां जोंनि थाखाय जोङो बोलोगोरा जानो हायो होनना बुंदों बे सैनांनायनि जुनै जों इसोरनियावहाय जों नांथाबनानै थायो बे सैनांनायनि जुनैनो जोंनि जिबनावहाय
गोबां जों इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हायो मानोना जों जेब्ला सैनाङो जों इसोरनावहाय जों गाबज्रियो आरो जेब्ला जोङो बेबायदि सैनांनाया फैयो जों इसोरजों जों खाथि सोमोन्दो जों सिथाबनानै थायो नङा होमबा बेनिखायनो बे सैनांनाया फैयोब्ला जोंहा मा जायो होनना बुंदों जोङो बोलोगोरासिन जायो इसोरनियाव जों नांथाबनानै थायो होनना बुंदों आरो जोङो बे सैनांनाया फैयोब्ला जों गाज्रि लामानिफ्राय जों एरखेनो जोङो सुबिदा मोनो होनना बुंदों जिउआवहाय बे साफारिंआ बे सैनांनाया फैयोब्ला जों गाज्रि लामानिफ्राय जों एरखेनो सुबिदा मोनो we share his holiness जोङो बिनि गोथारथिखौ जोङो दिनै प्रसार खालामनो जों हायो होनना बुंदों जेब्ला जों दुखुआव फैबाय अब्ला जोङो सैनो हानाय गोहोखौ जों इसोरनाव बिनानै लानांगौ आरो बे सैनायनि जुनैनो जोंनि जिउआव मा जायो होनना बुंदों जों इसोरनि गोथारथिखौ जोङो शेयार खालामो बेनिफिटसा बेनो जोंनि जिबनाव जुदि बे सैनांनाया फैदोंब्ला जोंहा बेबायदि मुलाम्फाखौ जों मोननो हायो आरो बे सैनांनाया जेब्ला जोंनि जिउआव फैयो सैनांनायनि उनाव जों मा मोनो produces righteousness जोंनि जिउआव बे गोथार सैथोथिखौ बियो दिन्थिफुंनानै होयो होनना बुंदों मानोना जों दिनै सैथोजों थाबायैनि जाहोनाव जोंनि जिउआव गोबां आनजादफोर गोबां दुखुफ्रा फैयो बेनिखायनो जों जेब्ला सैथोजों थाबायगोन जोंनि जिउआव गोजोननाया फैगोन रंजानाया फैगोन न'खरावबो बेबायदिनो फैगोन नङा होमबा बेनिफ्राय जोंनि जिउआव बे सैनांनायनि जुनैनो जोङो बासायजानायखौ मोननो हायो ना बेनिखायनो जोंनि जिउआव सैनांनायखौ फैनो हो नोङो सिन्था खालामनाङा जिंगा सिनो नाङा इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों बे गुसुं रावनि गेजेरजों थेंक इउ स' माच अब्ला बे समाव जों आर'जनि खावलायनाय पइन्ट लागोन आं नोंथांमोनखौ बे समाव खावलायदों दसे उनाव आंनो हरनो हागोन आं माखासे आंनियाव मेसेज आरो कमेन्टआव हरनाय दङ आं बेखौ फरायग्रोनानै होनो सानदों नोंथांमोना दान्दिसे उनाव आंनो हरनो हागोन आं जेब्ला खावलायगोन अब्ला नोंथांमोननि आर'जनि पइन्टखौ हरनो हागोन थाब थाबनो दा नांथ'आ आच्चा सुदेम नार्जारि बाबु आंनि न'खरनाव आच्चा इन्दिरा फंबाय आंनो सैनो हानाय बायदि बिना होदो आफा इसोरनियाव आंनि जोनोमगिरि बिमाया आंखौ नागारलांबाय दिनै आइनि थाखाय बिना होदो अके बिनि आच्चा बिरखां बसुमतारी गुड इभिनिं सार अके गुड इभिनिं नोंनिसिमबो रंजालि दैमारि आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामदो इसोरनि फैफिनगोन सानखौ नेना थानो हानाय बायदि आरो आनजादाव गोग्लैयै बायदि अके सुजुना नार्जारि आच्चा थेंक इउ स' माच बे समाव आर'जनि खावलायनाय लानि नोंथांमोना अननानै दसे उनाव आंनो हर आं बे समाव गुबुन आंनियाव फैखानाय आर'जनि खावलायनायखौ आङो बेयावहाय फरायथिना होनो लुबैदों आं बिनानावनि मुंखौ मुंख'ना होनाय नङा आंनि थाखाय इसोरनाव बिना हो दादा आंहा गोबां दुखु दं दादा रावनिबो सिगाङाव फोरमायनो हाया बिनि सायाव गोब्राबथार बेमारजों सैनो नांनाय गोदोनाबो सानानै दं इसोरा जेन आंखौ हेफाजाब होयो आंनि हासबेन्डआबो हिन्जाव गोनां बिनि गारना थांबाय बियो फैफिननिखाय आंखौ लादों सरि दा आं बिराद टेनसन जायो आं बिसायजानाय जोंनाय नंला अके आं बासायजानाय मोननाय नंला जेन इसोरा आंखौ बासायजानाय राहा होयो आर'जआव लाफा दादा येस बिनानाव सासे दङ नैबेखौ बेनि थाखाय आं आर'ज खालामनाय बे समाव हालेलुया गोथावखौ इसोर आफा दानो बे समाव गथायदों जाय बिनानाव आंनो दिनैहाय मेसेजनि गेजेरजों फोरमायदों गावनि गोसोनि दुखुफोरखौ गावनि सिन्ताफोरखौ फोरबाफा बे दिनै जिउआव बायग्लिनाय मोन्दों गावनि देहाखौ लानानै गावनि बेरामफोरखौ लानानै गावनि गोसोनि दुखुफोरखौ लानानै बेनिखायनो बिनि आत्मायाव नोङो दिनै खोथा बुंदो फोरबाफा गोजोननायखौ होदो नोंनि गोथार आत्माजों नोङो बिनि जिउखौ सुफुंदो नोंनि गोथार आत्मा आखाइजों बिनि गासै अखुस्थ अंगफोराव देहाफोराव नों बिलिरदो आरो नों सोखाजानायखौ होदो फोरबाफा नोंनियाव जि आसा लानानै फैदों जि बरसा लानानै फैदों फोरबाफा गासैखौबो नोङो सुफुंदो बेनि जिउआव नोङो दानिफ्रायनो गोजोननायखौ होदो बेनि गासै अखुस्थ देहाखौ नों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबाफा नोंनि गोथारथिखौ नोंनि सैथोखौ नोंनि गोहोखौ नों बिनि सायाव दोनदो आरो नों बेखौ नाजावदो फोरबाफा नोंनि गोजोननायखौ बिनो होदो
जिउआव नोङो रंजानायखौ होदो बेनि गासै अखुस्थ' देहाखौबो नोंनि आथिं मुदियाव गथायदों बोरबाफोर नों नाजावदो आरो बे सोखा जानायखौ होदो हामबाय नों बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रीष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अके आंनाव माखासे कमेन्ट दंफैयो मेसेज दङ बेखौ आं फरायग्रोनि अके दादा आं नोंनियाव आर'ज खावलायो आंनि हासबेन्डनि थाखाय मानोना आंनि हासबेन्डआ गारि फाइनेन्सआव लानो नागिरदों बेखौ लानो थाखाय फैसा गैया बेखौ अट' लानो गोसो जानाय इसोरनियाव आर'ज खावलायो अके जेन आफा इसोरा बेनि अख्रा गोसोखौ फुरैना होयो अके गारि फाइनेन्सआव लानो नागिरदों जाहैबाय आरोना आंनि फिसाजो जेसमिननि थाखायबो आर'जआव लाफादो 3 इयार्स जाबाय जेन उन्दैनिफ्रायनो इसोरखौ गिग्रा जायो आरो जोंनि न'खरनि थाखायबो आर'ज खावलायबावो जेन न'खराव दावराव दावसिया फैया मानोना जोंनि न'खराव बेवहाय अके आं नामखौ मख'ला बसुमतारी दावराव दावसि खालामबाय थायो जेन आफा इसोरा बेनि रागाखौ फुरिनानै होयो न' खाथिनि मानसिफ्राबो नांलाय खमलाय जाबाय थायो आर'ज खावलायबाय अके थेंक इउ आं बिनानाव नामखौ मख'नानै होनो सानाखै बे समावहाय जाय आर'जनि बिसय हरबाय बिनानावखौ आङो हामबाय होनदों गावनि बिसायनि थाखाय बिनि बिसाया थारमाने गारि फाइनेन्सआव लानो नागिरदों जाहैबाय खिन्थु गारि बायनो हानाय फाइनेन्सनि डाउन पेमेन्ट होनो हानायबो फैसा गैया होननानै बुंदों गोबां दुखु गोबां खस्थ' दङ न'खराव बिनि थाखाय दावराव खालामबाय थायो होननानै बिथांनि थाखाय जों आर'ज खालामगोन लोगोसे बिनानावनि थाखाय आरो बिनि गथ'नि थाखाय हालेलुया गोथांखौ इसोरा फा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनदों जाय बिनानाव आंनि मेसेन्जारावहाय दिनै नोंनियाव फोथायनायनि गेजेरजों आर'ज खावलायदों फोरबोफा बिनि आत्माखौ जों नोंनि आथिं मुदियाव गथायदों फोरबोफा जे बिनि बिसाय दिनैहाय गारि फाइनेन्सआव लानो नागिरदों नाथाय बिसोरनि न'खराव केपासिटि गैया फोरबोफा गोहो गैया फोरबोफा बेनिखायनो बिनि जिउआव नों बुजिनो हानाय मोनदांनो हानाय गोहोखौ होदो फोरबो बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउजों नोङो स्पर्श खालामदो फोरबोफा पबित्र आत्मानि गोहोजों नों बिनि जिउखौ सुफुंदो नोंनि गोथार आखाइजों बिनि आखायाव नोङो दोबथिंदो फोरबोफा नोंनि अननायखौ बे बुजिनो हागोन बिसोरनि अननायखौ बियो बुजिनो हागोन न'खराव अनलायनो हानाय गोहोखौ बिनो होदो फोरबोफा मोजांखौ सिनायनो हानाय गाज्रिखौ सिनायनो हानाय बिनि गियानखौ होदो फोरबोफा बिनि गोसोनि दरखौ नों आफा खेवनानै होदो बिनि आत्मायाव नोङो दिनै सौदो फोरबोफा बिनि गासै गाज्रि साननाय गाज्रि हास्थायनाय आरो अख्रा गोसोखौ फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव नों दानो कन्डेम खालामदो फोरबोफा बेनिफ्राय नों गोजान खालामदो फोरबोफा आरो बे बिनानावनि जिबनखौ नोंनि आथिं मुदियाव गथायदों फोरबोफा गावनि गथ' सासेखौ लानानै बियो दिनै गोसोआव जिंगासिनाय दं दुखु मोननाय दं बिसोरनि गोसोफोरखौ नों नाजावदों बिसोरनि थांनानै थानाय समखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा नों बिसोरखौ दैदेनदो नोंनि गोथार अननाय आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों बिसोरनि न'खरखौनो लुखांदो फोरबोफा अनलायनाय न'खर खालामदो बिसोरनि जि नांलायनाय बिसोरनि जि गाज्रि आखल आखु गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबोफा सैसोलायनो हानाय बुजिलायनो हानाय आरो अनलायनाय गोसोखौ बिसोरनियाव होदो हामबायनायजों गुसुं आरो सास्राव बासायग्रा ख्रीष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच थेंक इउ अब्ला बे समाव आदसा दंबावो मोनसे गोबां आर'ज खावलायदों नै न'खरनि थाखाय गोबां आर'ज खावलायनाय हरनाय दङ जायफ्रानोखि आंनो मेसेज खालामबाय कमेन्ट खालामबाय आदसा सासे बिनानाव हरबावदों प्लिज सार आंबो बिमानि थाखायबो गोसोखांबादो अन्नानै आंनि बिमाया आखाइ फारसे प्रेसार स्ट्रक जाना दं अके अन्नानै ममिता इस्लारि बे समाव आं खावलायदों अन्नानै थाव आरो दै लानानै आंनो मेसेज मोनसे खालामनानै हरफिन 1 नं टुक्राझारनि आखाइ फारसे प्रेसार जाना दं आरो सिनस्रि सानायजोंनो असान्ति जायो मावनो दांनो हाया जाबाय न'खरावबो गोरिब थाखा फैसा गैजाया मा खालामगोन अन्नानै आर'ज खालामफादो सार मामिनि थाखायबो बिनि मुङा रुपि इस्लारि गामिया 1 नं टुक्राझार अके अन्नानै आं बिनानावखौ बे समाव खावलायदों दै आरो थाव लानानै आंनो मोनसे कमेन्ट खालामफिननानै हरदो नङाबा मेसेज हरफिनबानो जाबाय थेंक इउ नैबेयाव गोबां लिरहरबावदों आंनि थाखायबो बिना होदो आदा आं प्रेगनेन्ट जेन मोजाङै हामो बेखौनो खावलायनाय थाबाय अके सानसुलि नार्जारि
बिथाङा प्रेगनेन्ट मोजाङै सारि जानो हानाय बायदि बे आर'ज खावलायदों जों आर'ज खालामो हालेलुया गोथां मुंखौ सिराफा दानो बे समाव गथायदों बिनानाव जि सानसुलि नार्जारि बे दिनैहाय गोरबोआव गथ' थादों फोरबाफा बेनिखायनो बिनि गोरबोनि गथ'खौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा नोंनिनो गथ' जागोन नोंनि अननायजों होनाय बे बान्थाखौ बियो मोजाङै मोननो हागोन बिनि जिबनाव बे गथ'नि थाखाय नांगौ जानाय गासैखौबो नों होफ्लायदो फोरबा बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों सुफुंनानै होदो फोरबा नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बेखौ दैदेनदो नोंनि आत्माजों बिसोरखौ नों सुफुंदो फोरबाफा मोजां गथ' हुस्थ' गथ' बे सारि जानो हागोन मोजां देहा लानानै बियो बे गथ'खौ सारिनो हागोन जों फोथायदों आरो बे गथ'आ नोंनि गेदेर सायख' होगोन जों नोंनियाव गथायदों फोरबाफा हामबाय नों बे समाव बिनानावनि जिबनखौ नों जेरैहाय दैदेनबाय आरो फैबाय थानाय समखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नों जेब्लायबो दैदेनदो हामबायनो जों बे गुसुं आर'ज सास्र' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच थेंक इउ आच्छा फंबाय हामबायसै आंनि फिसाज्ला बिदिन्था दैमारिनि एग्जामनि आरो गुबुन गुबुन नांगौनि थाखाय बिना होनायनि थाखाय आंहा फिसाला सानै गेदेरा सुबुंसा दैमारि इंलिसाव मास्टार्स बे दाख्लैनिसै आरो बे समाव आं खावलायदों जायफोर बिथांमोना आंनि बे दहायनि जे आर'ज खावलायनायनि रिल्सआव कमेन्ट खालामबाय बिथांमोनखौ आं साफ्रोमखौबो हामबाय होनदों लोगोसे आं बे समाव बिथांमोननि थाखाय आं आर'ज खालामनि माखासे कमेन्टखौ आङो मानसिनि आङो नायनि साबेसेनि कमेन्टखौ फरायनो हागोन आं बेखौ नायनि जिउआव गोरोन्थि समाव खावलायदों आच्छा कमेन्ट फरायगोनि गोलाव कमेन्ट फैना थाफैबाय अन्नानै एसे लेट जायोब्ला बेनि थाखाय निमाहा बिनाय आं हानायमानि सेस्था खालामगोन आच्छा गोलावथार जाबाय अके बिरखां बसुमतारी गुड इभिनिं सार अके गुड इभिनिं टु रंजालि फरायखांबाना हरेन नार्जारि आंनि थाखायबो आर'ज खालाम लिभार प्रब्लेम जानानै दं अके लिभार प्रब्लेम ना हरेन नार्जारि अन्नानै बेबायदिब्लाथाय नोंथांमोना दै आरो थाव लानानै आंनो खावलायहरना आं खावलायखाबाय हालेलुया गोथां आरो गोथौ अनखौ इसोराफा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनदों जे हरेन नार्जारि बे दिनैहाय जे किडनिनि प्रब्लेम जानानै दं फोरबाफा नों आफाया बेखौ मिथिगौ बेनिखायनो बिनि सैनांनाय देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों बेखौ नाजावदो फोरबाफा बिनि आत्मायाव नों खोथा बुंनो बिनि जिबनाव नोंनि गोथार जिउखौ नों थानो होदो स्पर्श खालामदो फोरबाफा बिनि जाय जायगायाव जाय अंगआव दिनैहाय बेमार जादों सैनांदों बेखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबाफा नोंनि गोथार आत्माखौ बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि अखुस्थ देहानि जाय अंगआव फोरबाफा बियो सैनांदों बेखौ नों स्पर्श खालामदो टाच खालामदो फोरबाफा टाच खालामदो आरो बिनो नों सोखा जानायखौ होदो फोरबाफा जों फोथायदों जोंनि बे आर'जजों बियो सोखा जागोन आरो नोंनो बे सायख' होगोन फोरबाफा बिनि थाखायनो नोंखौनो जों हामबायनो फोरबाफा नोंनि अननाय आशीर्बादजों बेखौ जेब्लायबो दैदेनदो हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्र' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अबेदिस्लारि आमेन अके आमेन अके सुकिला दैमारि आंनि फिसाजो केर'लिन दैमारिया हायद्राबादाव फरायो दा बियो 14 तारिख खालि न'आव फैगोन अके आच्छा न'आव फैगोन जाहाथे बिनि दावबायबोनायाव अके दैदेनना लाबोनो बिनि थाखाय आर'ज बिसना होदो खावलायनाय थाबाय फंबाय अके सुकिला दैमारिनि ना केर'लिन हालेलुया गोथां खैसोराफा दानो बे समाव गथायदों जे सुकिला दैमारि बे गावनि फिसाजो केर'लिननि थाखाय आर'ज गथायदों फोरबाफा जे हायद्राबादनिफ्राय बियो फैनो गोनां फोरबाफा बेखौनो थांनायाव जेरैबायदि मोजाङै दैदेनदों बिनि गासै फरायनायाव थाबाय
बिनि गासै एक्टिभिटिसाव नों थाबाय प्रभु बापा आरो बि दिनै फैफिनगोन बे फैनाय समावबो नों बेखौहाय नोंनि अननायजों बेखौ दैदेननानै लाबोदो प्रभु बापा मानोना दिनैहाय बिसोरो नोंखौ गिग्राखाय नोंखौ फोथायग्रा जानायखाय नोंनियावनो आसा खालामो नोंनियावनो गासै जिरायनाय दं नोंनियावनो गासै दैदेननाय दं गासैबो मोजाङा नोंनियावनो दं प्रभु बापा बिनि थाखाय नोंखौनो हामबायनो बेखौ नोंनि अननायजोंनो दैदेननानै लाबोदो हामबायनो जों बेखौ सुङा रसास्ल' बासारा ख्रिस्ट'फोर जिसुनि बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आबेद इस्लारि अके मबाइल नाम्बार हरबाय थेंक इउ एम नार्जारि आंनि फिसाज्ला आबेगनि रिजाल्टनि थाखाय आर'ज खालाम नबोदया इन्टारेस्ट अके आं दाहाय खालामगोन दै जायफ्रा फरायनायनि थाखाय हरबाय आं खेबसेनो आर'ज खालामगोन आबेद आमेन थेंक इउ स' माच आं आर'जनि खावलायनाय माखासे कमेन्ट दङ बेखौ आं खावलायनि आं मोनफा मोनफा आर'ज खालायनांगोन आं फरायलांगोन आं खेबसेनो आर'ज खालामगोन आচ্ছা दिपि दादा आंनि थाखायबा अननानै बिनानै होबाव गेस प्रब्लेम अके उदै सानाय अके जिपरा थेंक इउ डेभिड वारि बेबी मुसाहारि प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ जेरास बसुमतारी आंनि फिसाज्लानि थाखाय आर'ज खालाम लेखा फरायनायावबो गोसोआव लानो हाया अके जागोन दे आं फरायनायनि थाखाय दा खेबसेनो खालामगोन दे आरो नोंथांमोननि थाखायबो आरो जाय कमेन्ट खालामो बिथांमोननि थाखाय आं खेबसे खालामगोन आं हानायमानि कमेन्टखौ फरायनो सेस्था खालामगोन थेंक इउ समा जोंहा थांगासिनो दं आं थाब बारनो आं सेस्था खालामगोन आচ্ছা बिबुं बसुमतारी हाय आदा आंनि आर'ज खावलायनायनि गेजेरजों सबिता आरो किलियन बिथांमोना लोमजानायनिफ्राय आराम फैबाय अके टेस्टिमनि होदों बिथाङा बिफुं बसुमतारी हाय आदा नोंनि आर'ज खालामनायनि गेजेरजों सबिता एन्ड किलियन बिथांमोना लोमजानायनिफ्राय आरामाव फैबाय आदा थेंक आदा अके थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों गासैबो क्रेडिट्सआ इसोरनियाव थाङो जिसु ख्रिस्ट'नियाव थाङोना बेनो गासैखौबो मावो आरोना जोंनि बिनो हायो नाथाय इसोरासो गेदेर खामानिखौ मावो जों फोरमायनो हायो इसोरासो जोंनि जिउआव गेदेर खामानिखौ मावो आरो थेंक इउ स' माच बे गेदेर महिमानि थाखाय इसोरा बाख्नाय जाथों आरोबाव आर'जआव लाफाबावदो आदा जोंनि न'खरनि थाखाय मानोना जोंनि न'खराव रांनि प्रब्लेम जानानै दं जाहाथे इसोरा राहा लामा होयो येस आं दा खालामगोन आচ্ছা चुनजुना नार्जारि आदा आंनि मोदोम माननायफोरनि थाखाय बिना हो फिसाखौ लानानै मोजां जिउ खुंलांनो हानाय बायदि अके सुजाना अके मोदोम माननाय ना बेनि थाखाय आर'ज खालायगोन बे समाव आं खावलायदों अननानै बेबायदि दङब्ला नोंथांमोना दै थाव लानांगौ आरो ना खायसेयाव अब्ला आङो आर'ज खालामनि सुजानानि थाखाय हालेलुया गोथांखौ इसोर आफा गदान बे समाव हामबायदों जे बिनानाव सुजाना बिदिनि मोदोमनि माननाय बेबायदि बेरामजों बियो सैनांदों बियो भुगिनांदों प्रभुआ बेनिखायनो बे सैनांनाय देहाखौ नोंनि आथिं मुदायाव गथायदों प्रभुआ बेखौ नों नाजावदो गोथार खालामदो नोंनि आत्माजों बिनि जिउआव नों सुफुंदो प्रभुआ नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिनि गासै सैनांनायफोरखौ नों सोखादो प्रभुआ नोंनि गेदेर अननायजों नोंनि गेदेर बोरजों नोंनि गेदेर बोलोजों नोंनि जिउ बिनि जिउखौ नों बासायदो प्रभुआ नोंनि गेदेर महिमा बिनि गेजेरजों जों नुजाथिनो मोनगोन जों फोथायदों प्रभुआ बिनि गासै सोलेरनि जाय अंग बिदिनि बेबायदि बेरामजों भुगिनांदों बेखौ नोंनि गोथार आत्माजों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों नों बेखौ सुफुंदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि गासै सैनांनाय अंगफोरावनो बिनि दारा सोखा जानायखौ होदो प्रभुआ आरो बिनि जिउनि गोजोननायजों लोगोसे मोदोमनि संसारनि जिउनि गोजोननायखौबो नों होदो प्रभुआ आरो न'खर मोजां खुंलांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो अननाय गोसो होदो बुजिनाय गोसो होदो बिसोर न'खरखौ दावगालांनो हानाय नोंनि बोरखौ होदो प्रभुआ हामबायनि बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज आस्र' बासारा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आচ্ছা रन्जिता बसु आंनि हाजबेन्डनि इस्माइल बसुमतारी बिटिएस खालामबाय थादों तामिलनाडुआव 24निफ्राय एग्जाम दं बेनि थाखाय आर'ज खावलायबाय फरायनायनि थाखायबो देग्लाय इउकेजि मोनबाय अके फिसालाया दा गोदान क्लासनि थाखायबो आरो दा माने जिबनाव आत्मिक जिबनाव बोलोगोरा जानो हानाय बायदि आर'ज खावलायबाय आदा अके रन्जिता बसु बिथांनि हाजबेन्डआ बिटिएस खालामगासिनो तामिलनाडुआव बेनि थाखाय आरो लोगोसे गावनि फिसालानि थाखाय ना गथ'नि थाखाय जों बे समाव आर'ज खालामनि
हालेले गोथांखौ सिराफा दानो बे समाव गथायदों जि बिनानाव रन्जिता बसुमतारी फोरबोफा बिनि हासबेन्डआ दिनैहाय तामिलनाडुआव जि BTS कर्स खालामदों फोरबोफा नोंनि गौरब आरो नोंनि महिमा नोंनि मुङा बाख्नाय जाथों फोरबोफा बि दिनै नोंनि रायजोनि थाखाय गावनि जिबनखौ बि दिनैहाय गथायहैदों गावनि गासै फरायनाया दिनै नोंनि रायजोनि थाखाय बियो बाहायदों फोरबोफा बिनि थाखाय नोंखौ हामबायदों बिनि जिउआवनो थादों फोरबोफा जि 24निफ्राय जि एग्जाम जागोन बेयाव मोजां उथ्रिसारनो हागोन मोजां फरायनो हागोन नोंनि आत्माजोंनो बिखौहाय दैदेननो नोंनि गोथार जिउजोंनो बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबोफा गोसोआव लानो हानाय गोहोफोरखौ गोसोखांनो हानाय गोहोफोरखौ लिरनो हानाय गोहोफोरखौ नों बिनो होदो बिनि ब्रेनाव थानानै नों खामानि मावदो बिनि खुगा सालायाव थानानै खामानि मावदो फोरबोफा नोंनि जोबलांनि अननायखौ आशीर्बादखौ होनानै जेब्लायबो नों बिखौ दैदेनदो आरो बे समाव गथायदों बिनानावनि न'खर जि बिनि गथ'फोर बाबा बेखौबो नोंनि आथिंआव गथायदों बिनि फरायनाय बिनि देरनाय बिनि गासै थांनानै थानाय समनि जिबनखौ नोंनि आथिंआव गथायदों नोंनि अननायजों बिसोरखौ दैदेनदो मोनसे गोजोननाय न'खर रंजानाय न'खर जानो हानाय बायदि हामबायनायजों बेखौ सुंगाराव सास्र बासोरा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों थेंक इउ अनसु बसु आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम आंहा रिन दं अके थाबैनो सुख'नो हाथोंसै अके जागोन आंना खेबसेनो आर'ज खालामसिगोन दै जोंहा समा बारगासिनो गोबाव गैला अन्नानै जिसुनि मुङै आंनि फिसाजो सानै सनिया आरो कलिनानि थाखायबो आर'ज खालामदो अके जागोन आं खालामगोन दा खेबसेनो आदा आंनि फिसाजो जेसलिना मुसाहारिनि थाखाय प्रेयार खालाम आदा लोमजानानै दं अके आर'ज खालामनि जेसलिना हालिलुया गोथां मुंखौ सिराफा दानो बे समाव गथायदों जि उन्दैसा जेसलिना बिदिनो लोमजानानै दं भुगिनानै दं फोरबोफा बेनिखायनो मोदोम हिसाबै सैनांनो गोबां खस्थ' मोनो फोरबोफा उन्दै जानायखाय दिनै बिसोरो गोबां खस्थ' गोबां सैनांनाय मोनो बेनिखायनो बिसोरनि जिबनाव नों थादो फोरबोफा नोंनि आत्माजों बिनि देहाखौ बिनि जिबनखौ नों स्पर्श खालामदो फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नों बिनि गासै अखुस्थ' देहाफोराव नोंनि गोथार आखाइजों नों बिलिद आरो बेखौ हुस्थ' खालामदो फोरबोफा जोंनि बे आर'जखौ खोनासंनायनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों नोंनि गेदेर महिमा जोंनि बे आर'जनि बिनायनि गेजेरजों जों मोननो हागोन थाबैनो जों बेबायदि गोबां टेस्टिमनिखौ जों मोननो हागोन आरो जोंनि गेजेराव नोंनि जिउजों नोंनि आत्माजों खामानि मावनायखाय जों नोंखौनो हामबाय होनदों जोंनि गेजेराव नोंनि गोथार जिउखौ हरनायखाय जों नोंखौनो हामबाय होनदों आरो गोथार जिउखौ जों हामबाय होनदों हामबायनाय बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्र बासोरा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आच्छा रुप नार्जारि आंनि न'खरा गोबाव समनिफ्रायनो सान्थि गैया अन्नानै आंनि न'खरनि गोजोन सान्थिनि थासारि इसोरनियाव बिनानै होदो अके रुप नार्जारि आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन दै माखासे कमेन्टखौ आं फरायनो लागोनि बिबुं बसुमतारि आदा आंनि थाखायबो आर'ज लाफादो आदा सिं सानाय जान्जि रिजेननाय सानाय जाहाथे इसोरा सोखायो अके अन्नानै दै लायोब्ला मोजां जायो बेबायदि आं बुंबाय थादों सोरहाबा बेबायदि दङब्ला दै आरो थाव लानानैसो आंनो कमेन्ट खालाम होननानै बुंबाय थादों ना अके अब्लाबो आं दा जोबनायाव खालामगोन थेंक इउ सनिया बसुमतारि आदा आं गोबाव बेरामजों नारसिन जानानै दङ अके आरो आं दा सान्दै गोबां खैफोदाव गोग्लैना दं मानो होनब्ला आंनि फिसाया आंखौ जोबोद अयनाय खालामो गावनि फिसाया बे समाव आं खावलायनो लुबैदों आंनि बिनानावमोनखौ आं खावलायनो लुबैदों जायफ्रा जुलि जायाखै बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों गावनि जिउनि लोगोरि फिसायखौहाय जुदि नोङो महरखौ नायनानै लायोब्ला धोन दौलतखौ नायनानै लायोब्ला बा बबेबा मोनसेखौल' नायनानै लायोब्ला बिनि आत्मायाव हाबनानै जों जुदि नायनो रोङाब्ला बिनि गोसोआव हाबनानै जुदि नों नायनो रोङाखैब्ला जिउआव बेबायदि जागोन आरो फिसाया जोंखौ गोबां खस्थ' होगोन सोरबा बिसिया जोंखौ बिराद खस्थ' होगोन बेनिखायनो मोजाङैहाय सानै हयै जोङो जिउआव लोगोखौ जों सायख'नानै लानांगौ इसोरनि आशीर्बादजों आंनि फिसाया आंखौ जोबोद अयनाय खालामो आरो जोंनि न'खरखौ जोबोद टेनसन खालामबाय थायो आदा बेनि थाखाय आं न'खरनि थाखाय आर'ज खालामना होदो आदा अके सनिया अन्नानै आं बे समाव जागोन दे जेबो लाना ला खावलाय आर'ज खालामनो हालेलुया गोथां मुंखौ सिराफा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनदों जि बिनानाव सनिया बिदिनो जिउआव गोबां सैनांना दं
मोदोम हिसाबै गोबां भुगिनांदों फोरबो आफा बिनि बिसाया दिनैहाय बिखौ सैया नासयदों फोरबो आफा बेनिखायनो बिसोरनि गेजेराव अनलायनायखौ नों होदो नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि गोसोफोरखौ नों सुफुंदो फोरबो आफा नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिसोरनि गोसोनि दरफोरखौ नों सौदो फोरबो आफा बिसोरनि आत्मायाव नोङो दिनै खोथा बुंदो फोरबो आफा नोंनि अननायखौ बुजिलायनो हागोन नोंनि महिमाखौ बिसोरो मोनदांनो हागोन बिसोरनि गेजेराव जे नासयलायनाय बोराबलायनाय मुगैलायनाय फोरबो आफा बेफोर गासै गाज्रि साननाय हनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो आफा बिसोरनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो नोंनि गोथार आत्माजों गोथार जिउजों बिसोरनि जिउफोरखौ नों सुफुंदो फोरबो आफा दानिफ्रायनो बे हरनिफ्रायनो बिसोरनि गासै गोरोन्थि साननायफ्रा गोजान जागोन आरो बिसोर अनलायगोन जों फोथायदों फोरबो आफा मानोना जिउआव नों जायखौ सायख'नानै होबाय नोंनि अननायजों नोंनि आशीर्बादजों आरो नोंनि बोरजों बिसोरनि न'खरखौ बेंलांनो हानाय नोङो बेबायदि बोरखौ होदो फोरबो आफा बिनि जिउआव गोजोननायखौ नों दानो लाबोदो बिनि आत्मायाव गोजोननायखौ नों दानो लाबोदो फोरबो आफा बिसोर सानैनि गेजेराव अनलायनाय गोरोबलायनाय बुजिलायनाय आरो नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि खामानि मावनो हानाय बेबायदि बोरफोरखौ होदो फोरबो आफा हामबाय होनदों फोरबो बिश्वासखौ बे समाव गथायदों बे बिनानावनि जि बिसाय बिनि आत्मायाव स्पेसियेलि नों खोथा बुंदो फोरबो आफा बिनि गोसोनि दरखौ नों आफाया सौदो बे नोंनि अननायखौ थाबैनो बुजिगोन नोंनि सोमोगोनां गेदेर महिमाखौ बियो थाबैनो मोननो हागोन फोरबो आफा हामबाय होनदों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्ल' बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ ओके आसु हाज'वारि जैमासि आदा आं गोदान फलोवार्स अके थेंक इउ स' माच इसोरा बाख्नायजाथों लोगोसे नोंखौबो इसोरा बोर होथों बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंबाय था हायोब्ला शेयार खालामलांबाय था बयबो बेबायदि इसोरनि अननायखौ मोननो हानाय बायदि थेंक इउ स' माच कमेन्टआ गोबां दं हाख'ना सिन्था खालामबाय अननानै सोरबा थालांदोंब्ला आंखौ निमाहा होदो हायनास्रि बसुमतारी फंबाय दाखालि हरनाय आरजखौ जेब्लायबो आरजआव लाफाबाय थादो आरो आं आसा खालामो लाबाय थागोन होननानै अके जागोन थेंक इउ अभिषेक नार्जारी जैमासि कि ब्रादार अके जैमासि थेंक इउ स' माच बिरबाय दैमारि आंनि नामा उर्बुसि बसुमतारी अके साननैसो सिगांनिफ्राय खर' साना गोग्लैसोना दं सिखारनो हाया अके दै लायोब्ला मोजां जायो बै समाव खावलायखादों दहायनो बेबायदि दङब्ला होननानै आदसा सिखारनो हाया मानो होनब्ला बाहेरनि मानसि गाज्रिफोरा सम सम बिदिनो आवलायहरबाय थायो जेनो दावाइ मुलि जाब्लाबो खाथियानो आंनि मामाया अराय सम आर'जआव नांथाबना थायो सार नोंबो अननानै आंनि बिमानि थाखाय आफा इसोरनियाव बिसना होदो सार प्लिज अके बिरबाय दैमारि ना उर्बुसि सैताननि आनजाद ना जों आरज खालामनाय बे समाव हालिरा गोथांखौ सिराफा दानो बे समाव गथायदों जि उर्बुसि बे दिनै देहानि सैनांनायाव भुगिनांनानै दं खर'नि सैनांनायजों बे दिनै सिखारनो हाया जानानै दं फोरबो आफा नों मिथिगौ बिनि जिउआव मा जादों नों मिथिगौ फोरबो आफा बेनि देहायाव मा जादों बेनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों सुफुंदो नोंनि गोथार आगदाखोजों बिनि अखुस्थ सोलेरनि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबो आफा बिदिनो खर' सानानै सिखारनो हाया नों फोरबो आफा बेनिखायनो नोंनि गोथार आत्माजों बिनि जिउआव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों बिनि गासै देहा सोलेराव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि खर'आव नों टाच खालामदो फोरबो आफा टाच खालामदो फोरबो आरो बिनि नों दानो सोखा जानायखौ होदो फोरबो नोंनि गोथार आत्माजों बिनि जिउआव नों सुफुंदो स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइखौ नों बिनि सायाव होदो फोरबो आफा बिनि सायाव होदो फोरबो आफा टाच खालाम फोरबो आफा नोंनि अननायजों नोंनि आशीर्बाद आरो नोंनि बोरखौ बिनियाव नों लुफावनानै होदो फोरबो आफा
बिदि नोंनियाव आसा खालामनानै आर'ज गथायदों प्रभु नों दिनै खोनासंबाय नोंखौनो हामबाय होनदों प्रभु जाय बरसाजों बियो दिनै आर'ज खावलायदों प्रभु नों बेखौ खोनासंबाय आरो बिनि जिउआव नोङो दिनै गेदेर खामानि मावबाय बे नोंखौ थाबैनो सायख' होगोन प्रभु जों गथायदों बिनि सायाव संसारनि सैताननि गोबां आनजादफोरा दिनैहाय नासयनो आरो नारसिनो खायदा लादों प्रभु बेखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदों प्रभु मानोना नों बाइबेल सिरियाव जोंखौ बुंदों नोंखौ गिग्रा आरो मानिग्राफोरनि न'नि सोरगिदिं नोंनि आरफुआ बादा लुनानै थायो होनना बुंदों प्रभु सैताननि आरो संसारनि गोबां आनजाद फैब्लाबो नोंनि रौनिया हान्जा आरफुफ्रा बेखौ फेजेनगोन प्रभु बेखायनो बिथांनि जिबनाव जि उर्बशी बिनि आत्मायाव नोङो बिखौ नेदो बिनि मोदोम हिसाबै नोङो नेदो प्रभु सैताननि गासै आनजादफोरनिफ्राय नोङो सैनो हानाय गोहोखौ होदो आरो नों गोथार जिउनि बोलोखौ बिनि सायाव होदो प्रभु नोंनि आत्माजों बिनि जिउआव नों सुफुंदो स्पर्श खालामदो दानो बिनि जिउनि सोखा जानायखौ होदो प्रभु हामबाय बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्त्र बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ अभिषेक नार्जारि प्रेज द लर्ड आदा आंनि उदै सानायनि थाखाय दै आरो थाव बिना दै होदो अके अन्नानै हान्थु खराय हायोब्ला सनिया बसुमतारी अन्नानै हान्थु खरायदो हायोब्ला बे समाव जों आर'ज गथायनि सनियाखौ बे समाव आं खावलायदों अन्नानै हान्थु खरायदो दैखौ लानानै हालेलुया गोथां उनखौ इसोराव दानो बे समाव नोंखौ हामबाय नों बे बिनानाव जे सनिया बिदिनो उदै सानायजों भुगिनांदों बेनिखायनो जों बिनि देहाखौ नोंनि आथिं उदैयाव गथायदों प्रभु बेखौ नों नाजावदो नोंनि आत्माजों बिनि जिबननि सैनांनायखौ नों दिनै स्पर्श खालामनानै सोखादो प्रभु नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिनि जिउआव नोङो खोथा बुंदो प्रभु नों स्पर्श खालामदो प्रभु नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगआव नोङो टाच खालामदो प्रभु जि उदै सानायजों बियो भुगिनांदों प्रभु दानिफ्रायनो बिनि सानाया खारगोन प्रभु नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि उदैयाव नोङो टाच खालामदो प्रभु टाच खालामदो प्रभु हामबायनो बे समाव नोंनि गोथार जिउखौ नों जोंजों लोगोसे दोनबाय नोंनि गेदेर खामानि नोंनि गेदेर महिमा जोंनि गेजेराव नों नुजाहोबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो प्रभु बे बिनानाव जे सानायजों सैनांदों नोंनि गोथार जिउआव बेखौ स्पर्श खालामदो आरो बिनि गासै सानाय सुनायखौ नोङो बोखारदो प्रभु नोंनि आत्माजों नोंनि गोथार जिउनि बोलोग्रा गोहोखौ बिनि सायाव नों सुफुंबाय आरो बिनि गासै सानाय सुनायखौ नों दिनै बोखारनो थांगासिनो बेनि थाखाय नोंखौनो हामबाय नों प्रभु दानि बे समाव गथायदों जे बिनानाव जे दै लाबाय बे दैखौ नोङो गोथार खालामदो प्रभु बे दैया जोंनि नुनायाव जेबो नङा नाथाय बेयाव नोंनि गेदेर अननाय आशीर्बाद आरो बोरखौ होयोब्ला बेयाव नोंनि गेदेर महिमाजों नुजानो मोनगोन प्रभु बे दैयाव नोंनि गोथार आत्माखौ नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बे दैखौ दांदो प्रभु जेराव बियो सारगोन जेराव बियो लोंगोन बिनि जिउनि गोजोननाय संसारनि अहुसि आत्माफ्रा गोजान जागोन प्रभु सैताननि गाज्रि आनजादफ्रा गोजान जागोन आरो बे जिउआव गोजोननाय मोनगोन मोदोम हिसाबै बियो सोखा जानाय मोनगोन हामबायनो बे समावहाय जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय आरो बिनि जिबनाव नों गेदेर खामानि मावबाय नोंनि सायख' होबाय जों नोंखौ बेनिखायनो हामबायनो प्रभु गोथार जिउ बे समाव जोंजों लोगोसे थाबाय आरो जोंनि जिउआव नों गेदेर खामानि मावबाय प्रभु बिनि आत्मायाव नोङो दिनै गोबां गेदेर खामानि मावबाय बिनि जिउआव नोङो नोंनि अननायखौ सुफुंबाय हामबायनो जों गुसुं आर'ज सास्त्र बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ थेंक इउ अब्ला दैखौ लोंनो हागोन सारनोबो हागोन जासमिन बसुमतारी दादा आंनि थाखायबो आर'ज लाफा बावदो न'खरनि गासैबो अनलायनायजों संसार जालांनो हानाय बादि आरो आंनि हासबेन्डनि थाखायबो आर'जआव लाफादो मानोना बियो गिर्जायाव थांनो गोसो जाया येस जेन आफा इसोरा बिनि गोसोखौ सोलायहोयो अके जागोन थेंक इउ बिरबाय दैमारि आं न'आव गैया सार दै आरो थावबो लायाब्लाबो इसोरनि अननायाव गोसोखांफ्लेदो अके अन्नानै आंनि नाम्बारखौ शेयार खालामनानै हो नोंसिनि न'आवहाय कल खालामनो आच्छा आसु हाज'वारि आंनि जोंनि न'खरनि थाखायबो प्रेयार खालाम दादा मामि पापा आरो दादानि लागै अके जागोन थेंक इउ स' माच आं जोबनाय सिरियाव आं बयनिबो थाखाय खेबसेनो आर'ज खालामगोन बेखौ आं खावलायनो थाबाय थेंक इउ अभिषेक नार्जारि येसु की करे काके चेंज हो गया बोलो ओके येसु की करे काके ओके थेंक इउ स' माच
हारवेन माराक ओके हाय आदा जोंहानि न'खरनि थाखायबो आर'ज खालामना हो आदा जोंहानि न'खराव इसोरजों जइन गोरिब जानो हागागोन जोंनि न'खराव गंसेल' गाखोग्रा नङा आदा अके जागोन दे आं दा जोबनाय फारसे आर'ज खालामगोन दै हारवेन माराक थेंक इउ आच्छा सैथो नार्जारि आदा आंनि हिन्जावनि थाखाय लाफा इसोरनाव बिनानै हो बियो फिसाला आरो जोंखौ नागारनानै बियो गोजान जानानै दङ अके जाहाथे बियो फैफिननाय बायदि अके जागोन दे सैसो नार्जारि अके रंजालि स्वर्गियारि इसोरा बाख्नाय जाथों आं नोंनि लाइफआव सम होनो हायाखै अके थेंक इउ अब्लाबो फैनायनि थाखाय मानोना अनलाइन फेल'शिप जइन जाबाय थानायखाय अके दिनैसो गैथ'वा आंनि थाखायबो बिसना होदो गेस आरो अके लिभारनि प्रब्लेम जाबाय थायो आरो बिखा ख्लाब ख्लाब मोनखांबाय थायो आरो न'खरनि थाखायबो खालामना होदो अननानै अके रंजालि स्वर्गियारिनि थाखाय आर'ज खालामनि अके हालेलुया गोथां मुंखौ सिराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय नों जे रंजालि फोरबोफा बे दिनै उदैनि जे प्रब्लेमफोर दङ दिनै नोंनियाव लाबोदों फोरबोफा बेखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङावनो दानो गोजान खालामदो फोरबोफा बे जि नोंनियाव फोथायदों जे नोंनियाव आसा लानानै फैदों बरसा लानानै फैदों नों गासैखौबो सुफुंदो आरो नोंनि गेदेर अननायखौ बिनि सायाव थानो होदो फोरबोफा हामबाय नों बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच सुदेम नार्जारि बाबु आंनि न'खराव गोबां खस्थ' जानानै दं बाबु आंनि न'खरनि थाखायबो बिना होदो अके जागोन आं खेबसेनो आर'ज खालामसिगोन सुदेम नार्जारि थेंक इउ जिसुआ बाख्नाय जाथों आमेन अके आमेन थेंक इउ स' माच अब्ला आंनि कमेन्टआव माखासे जाय बिथांमोना कमेन्ट खालामदों बेखौ आं हानायमानि फरायगोन बिनि उनावहाय आं खेबसेनो आर'ज खालामनानै फोजोबगोन थेंक इउ माखासे कमेन्टखौ आं फरायनि कि प्लिज प्रे फर सन्जय मुसाहारि सार अके सन्जय मुसाहारिनि थाखाय आर'ज खालामदों सैथो बर' अके ब्रादार जागोन आं अन्थाइ जानानै दङमोन बिनि थाखाय बिनानै गोसो आरो लोगोसे फिसालानि अके सैथो बर' अन्थाइ जानानै दङ ना बिनि थाखाय जों आर'ज खालामनि सैथो बर'नि थाखाय जों आर'ज खालामनि हालेलुया गोथां खुसिराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनदों जे सैथो बर' बे दिनैहाय अन्थाइ जानानै भुगिनांनानै दं फोरबोफा बेनिखायनो बेनि जिबनाव नोंनि गोथार आत्माखौ नोङो थानो होदो फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बेखौ स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बेनि जिउआव नोङो सुफुंदो आरो बेनि गासै सैनांनायफोरखौ नों सोखादो फोरबोफा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै हामबायनो जों बेखौ आर'ज सासल बाजाराव ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आं फरायनि दा लास्टआव आं जोबनायाव मोनसेल' आर'ज खालामसिगोन आदा आंनि आच्छा आदा नोंनि बिसनानै आदा नोंनि अननानै बिसनायजों आंनि आइया एसे मोजाङाव फैबाय अके सुनु बसुमतारी दाख्लै आर'ज खालामजादोंमोन ना बेनि थाखाय इसोरा बाख्नाय जाथों आदा नोंहाबो गोजोननाय जाथों आरो इसोरनियाव आर'ज बावनानै होबावदो जेन' बिनि साबसिनाव फैयो अके साबसिनाव फैयो आरो आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खालामनानै होदो आंनि फिसानि थाखायबो जेन' फरायनायाव गोसो होयो आंनि फिसाय केशब बसुमतारीनि थाखायबो आर'ज अननानै बेयो जोबोद निसा बाहायो अके सुनु बसुमतारी इरिना बाग्लारि आंनि थाखायबो आर'ज अके जागोन सारिका नार्जारि बे साननैसो अके साननैया समाव दाबोनो दं अके आर'ज लाफाद अके सानैनि नामाव आरोना अहेला अके आंनि मेगननि थाखायबो आर'ज लाफा अके गुड ब्लेस इउ ब्रादार अके थेंक इउ स' माच सबिता दैमारि आंनि हासबेन्डनि थाखाय आर'ज खालामो इउरिनिया प्रब्लेम अके जागोन सारिका नार्जारि जिजासनि मुङै आं आर'ज खावलायो अननानै जोंहा गोबां हानि प्रब्लेम जानानै अके सारिका डायमन्ड बसुमतारी प्लिज आंनि गथ'नि थाखाय आर'ज खालाम
मुङा आलेक्स अके अन्नानै आं माखासे कमेन्टफोरखौ फरायला इसोरा मिथिगौ नङा होमबा जोबनायाव आं आर'ज खालामनि बिनि उनाव आं फोजोबनोसै आरो दे जोबथि आर'ज बियो नोंथांमोना अन्नानै गाज्रि मोननाङा जाय जाय कमेन्टआ थालांबायना नार्जारि ए फंबाय आंनि फिसाजोआ गोजान जायगायाव दंहैयो बेनि थाखाय बिसना हो फंबाय अके आमेन आमेन थेंक इउ स' माच जोबथि आर'ज खालामनि बिनि उनाव जों फोजोबनोसै जाय जाय कमेन्ट खालामबाय जाय जायनि कमेन्टआ थालांबाय अन्नानै आंनि निमाहा बिबाय साफ्रोमखौबो आं गोसोखांगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा हालेलुया गोथां आरो गोथां अनखौ इसोर आफा दानो बे समाव नोंखौ हामबायनो जोंनि गासै हाबाफारियाव थाबाय जायफोर बिथांमोना दिनैहाय आंनियाव मेसेजनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों फोरबाफा दिनै गावसोरनि दुखुफोरखौ फोरमायबाय नों आफाया मिथिगौ फोरबाफा आंनि बे हाबाफारियाव जायफोरानोखि मेसेज खालामबाय बिथांमोननि मेसेजनि ओंथिखौ बिसोरनि गोसोनि साननायखौ नों आफाया मिथिगौ जायफोरानोखि गावनि गथ'फोरनि फरायनायनि जुनैहाय आर'ज खावलायबाय फोरबाफा बेखौबो नोङो नाजावदो मोजां फरायनो हानाय गोहो गोसोआव लानो हानाय गोहोफोरखौ बेनि सायाव होदो फोरबाफा मोजाङै लिरनो हानाय उथ्रिसारनो हागोन जों फोथायदों फोरबाफा आरो जायफोर व्यक्तिफोरा बे भिडिअखौ नायदों बिथांमोननि जिउआव बिथांमोननि आत्मायाव नोङो खोथा बुंदों फोरबाफा नोंनि गोथार जिउनि स्पर्श बिसोरनि जिबनावनो थानो बिसोरनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नों सुफुंदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ सिगां दिथा होनानै नोङो दैदेनदो फोरबाफा नोंनि अननाय नोंनि आशीर्बाद आरो बोरजों बिसोरनि जिउआव नोङो गोजोननायखौ लाबोदो आरो जायफोरा दिनै गोबां गोजान जायगायाव फरायनो थाहैदों बा खामानि मावनो थाहैदों बिथांमोननि जिउआवबो नोङो थानानै हेफाजाब खालामदो आरो दैदेनदो फोरबाफा बिसोरनि गालांनाय न'खर थालांनाय न'खर गासैखौबो नोङो दैदेनदो आरो बेंनानै लादो फोरबाफा आरो जायफोरानोखि जेरैबायदि समस्या प्रब्लेमफोरखौ लानानै आंनिसिम आर'ज गथायबाय नों गासैखौबो मिथिगौ फोरबाफा जाय बिथांमोना बेयाव दिनै कमेन्टनि गेजेरजों हरबाय मेसेजनि गेजेरजों हरबाय फोरबाफा गासैखौबो नों नाजावदो आरो बिनि गासै फिननायफोरखौ नों होदो फोरबाफा नों गासैखौबो मिथिगौ बिसोरनि समस्या बिसोरनि दुखु जायफ्रानोखि गोबां दुखु खस्थ' सैनांनायाव दिनै बेमार आजारजों गोग्लैनानै दङ बिथांमोननि जिउआव नोङो गेदेर खामानि मावदो नोंनि आत्माजों बिसोरनि जिबनखौ नों सुफुंदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि सैनां देहानि अंगफोराव नों स्पर्श खालामदो आरो बिसोरनि जिउआव नोङो सोखा जानायखौ लाबोदो फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्त्र बाथ्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आंनि मुङा उर्मिला आदा आंनि फिसाया हिन्दु अके बेयो जोबोद अख्रा जाहाथे बे इसोरखौ सिनायो हानाय बादि बेनो अके बिना होदो अननानै आदा आरो आंनि फिसा एन्जेलनि थाखायबो बिना होदो अके आं पार्सनेल आर'ज आं गोसोखांसिगोन रन्जित बसुमतारी आमेन आमेन थेंक इउ स' माच अब्ला बे समाव आं हामबाय होनो आंजों लोगोसे थाफानानै हाबाफारिखौ जाफुंहोबाय लोगोसे लोगो लाफानायनि थाखाय थेंक इउ स' माच अब्ला दिनैनि बे आंनि इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनायजों लोगोसे आर'ज खावलायनाय हाबाफारिखौ आं बेखिनियाव आं फोजोबनो सानबाय नङा होमबा जों दिनैहाय बिसयखौ लादोंमोन जाहैबाय साफारिं सैनांनाय बे सैनांनाया जोंनि जिबनाव मानो नांगौ आरो बे सैनांनाय फैयोब्ला जोंहा मा मुलाम्फा दं बेखौ आं लाबाय नोंथांमोना अननानैहाय बेबायदिनो जिउआवहाय सैनांनाय फैदोंब्ला नोंसोर दुखु जानो नाङा बेखौ सैसोनायनि गेजेरजों जों बारहोनो हागोन नामा सैसोनायनि गेजेरजों जों दिनै इसोरखौ गाबज्रिनो हायो नङा होमबा सैसोनायखायसो जों दिनै इसोरखौ गोसोखाङो जाय सैनांनायनि गेजेरजों जोंनि जिउआवहाय जों दिनै बासायजानायखौ जों मोननो हादों जिउनि गोजोननायखौ जों मोननो हादों जिउनि सोखा जानायखौ जों मोननो हादों आरोना अब्ला इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आसिरबाद खालामदों दिनैनि आंनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गुड नाइट बाय बाय थेंक इउ